Hello everyone, गासिखौबो खुलुमबाय फिन खनसे दिनैनि गोदान भिडिअआवहाय ओरैबायदि गरम आरोना सान्दुं ओरैबायदि जि अखा हानानै जिया सुनो मोनाखैमोन आरोना गाननाय मानाय बेखौनो दिनै सुनो होननानै लादों बे सुनायखौनो नोंथांमोननो आं शेयार खालामनोसै दैसायाव सुनो नागिरदों आरोना जोंनाथ' दैसाखौसो बाहायखायो आरोना दा बेयावनो सुनो नागिरदों नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ खालामनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना ओरैबायदि गरम बे दै मोनसे दङ बे दै मोनसेखौ बारनानै बै मोनसेया गोजों फैदों आरोना भुटाननिफ्राय फैनाय दैया ओमफ्राय बेयावनो थांगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बाल्थिंसो लाखाबाय ओमफ्राय नै इदिया गल' फैदो एसे ओमफ्राय आं माने बालि फैदोंना बेयावहाय आं सुला आरोना लाना थांसै जिखौहाय बै दै मोनसेयाव सुहैनोसै आरोना बारना लाग्रोनि आं बे दैखौ र' बे दै मोनसेयावनो जिखौ सुगोन आरोना आङो बेयाव सुगोन जिखौ सोमना लाग्रोनोसै आरोना जिखौ सोमना लाजोब्बाय बेयाव मोनसे ओमफ्राय अखा फैबाथाय बे भुटाननिफ्राय फैयो आरोना दैया अखा फैबाथाय जा गिदिर फैयो आरोना फुरा बेनिफ्राय ओरै लोमजोबखायो आरोना एसे जा गरम ओइ दंफाङाव थांना थाहैथ'नोसै दसे नेथ'नोसै आरो दसे सोमनानै दोननानै लानोसै आरोना इनिया गोजां बै मोनसेया नै बाहाय गल' फैदो आरोना दा अक्ट'बर नभेम्बर बाथाय साफा फैसिगोन आरोना बेबो डिसेम्बरहालागैबा दसे बेयावनो थाना नेनोसै फुरा गिदिर फैबाथ' नै बेफोरबो लोमजोबखायो आरोना बैथिं आरो जोंहानि बारि दङ दा थांगोन आङो देखायगोन आरोना आं दारियो र' हाजो नै बै हाग्रायानो फुरा हाजो आरोना इयो भुटान बै मोनसे दैया ओरैबायदि गुसुसिन आरोना बरिया खिन्थु मैला फैदोंना माथो खालामनो ना दंसोयो केमेरायाव नुदों मा फैदों आं दायो बारियाव थांदों आरोना बारियाव नायहैनि जोंहानि बारि सिगां न'आबो बेयावनोमोन आरोना जोंना दै बारबोनानै नै बेनो आरोना जोंहानि बारिया नै जोंहाबो गय बारि लाइन दङ गोरजिया थानोबा होनदोलाय आरो एसे डाइलगा गोरजिया नागिरनोसै आंबो गोरजिया सोरबाफोर फायनोबा गोरजिया बे लाव दंमोनलै र' नायहैनां फुरा नै दाखाय हौवाया फुरा बायजोब्बाय आरोना दाखालि दंफां दाननाया जोंनियावनो भुटान आया मोस्रोमसो जोबाय ओब्बालि बारियानो नायलाय जि हाग्राखा सां गोजौ मा हांनानै लिथिलाय बान्दरनि आखल मा खालामना गारलांखो जा गाज्रिखा ओरैसो दोङो बैयावबो थाइसेमोन गैला लाना थांबाय बान्दर जों बान्दरखौनो मोख्रा ना मा होनो गैला आरोना बुबु आयो आं खरसे साहा मा बिदि जाना थाङो नामा अयथासारनो मोनजांफोरखौबो नायाव फिसा थांदों बेबो थाखानाय नङा इयो बैयाव फिसा दंबावो थायथारनाय नङा इयो नालाय खावसे गैथारा र' नुदोंना बान्दरनि फावा मोख्रानि फावा ओरैबायदि हामा एफा मोजां अरुणाचलावमोन इयो सेस खालामना गारलांबाय मोनाखैनो आंलाय जा मोजां माबादों मोनसिगोन बेसो जानानै थादो बेनिफ्राय फैबाय बारिनिफ्राय फैनानै ओमफ्राय दा जिखौ नामा सुना लानोसै सान्दुंआ आं भिडिअ लाबाय थाला ओरैबायदि गरमखा आरोना जिखौ सुनानै लाग्रोनोसै आं दैयाव बरियाके आयु गोलैबायमोन